Aronai प्रेजेन्ट इउटुब चेनेलनिफ्राय गासिखौबो बरायहरग्रोनाय जाबाय। दिनै आं फैनायनि जाहोनानो जाबाय जोंनि आर'नाइ प्रेजेन्ट इउटुब चेनेलनिफ्राय मोनसे मोसानाय बादायलायनाय लानो नागिरदों। बे मोसानाय बादायलायनायाव जाय सेथि आरो नैथि बान्था मोननो हागोन बे बिथांमोननो जों 500 आरो 300 रां होनाय जागोन। बे फार्स्ट सिजन जों नाजालांबाय थागोन, सेकेन्ड सिजन आरो थार्ड सिजन फैबावगोन। बे मोसानाय बादायलायनायखौ जाय बिथांमोना बाहागो लागोन बे भिडिअखौ जोंनि WhatsApp नाम्बाराव हरनांगोन। भिडिअआ 2-3 मिनिटसिम जानो नांगोन। भिडिअखौ जों बासिनाय नङा, जों लाइक आरो कमेन्टनि गेजेराव बासिनानै हरगोन। बे बादायलायनायखौ जों जाज लानाय नङा। जायनि भिडिअआ बांसिन लाइक आरो कमेन्ट फैगोन बे बिथांमोनखौनो जों सेथि आरो नैथि हिसाबै देरहासार खालामना हरनाय जागोन। मेथाइआ बर' मेथाइ जानांगोन। बे बादायलायनाया हौवा आरो हिन्जावनि फाराग थानाय नङा। बे बादायलायनायखौ जोङो सिंगेलल' लागोन, डुएल एबा ग्रुपनि लानाय नङा। सेथि आरो नैथि बान्थाखौ जोङो हौवा आरो हिन्जाव बासिनाय नङा। जुदि हौवानिया फार्स्ट आरो सेकेन्ड प्राइज मोन्नैबो हौवा जायोबा बे हौवानो जोङो बान्थाखौ हरजोबनाय जागोन। आरो हिन्जावफोरनियाबो बिदिनो जायोबा जों हिन्जावफोरनो हरजोबनाय जागोन। आरो जुदि हौवा आरो हिन्जाव एबा फार्स्ट एबा सेकेन्डआव बादायलायनायाव जुदि समान समान जायोबा जों बै बादायगिरिफोरखौ फिन खेनसे बादा होफिननाय जागोन। भिडिअखौ 30 जुननिफ्राय 20 जुलाइनि गेजेराव हरनो नांगोन। 20 जुलाइनि उनाव हरबा हले जों एक्सेप्ट खालामनाय नङा। बिनि फिथाइखौ जों 15 आगस्तनि गेजेराव होनाय जागोन। थेंक्स।